बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। थांनाय 24 घन्टानि गेजेराव रायजोआव 47 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। आसामाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा जौ जुवानि हेंथायै पुलिसनि सिग्रोमनाया गोख्रों सोलिगासिनो दं। बे समावनो रायजोआव थांनाय 24 घन्टानि गेजेराव 47 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो आरो मोन 22 केस रेजिस्टार जादों। मख'नो गोनांदि रायजोआव आसाम पुलिस बिफाना गुबुन गुबुन जायगानिफ्राय 47 ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे मोन 22 केस रेजिस्टार खालामनो हादों आरो नोगोद 2 किल'ग्राम ब्राउन सुगारबो बोखांनो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। नैथियाव दङ। गहेला बर'खौ सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमाया सुलाद लाहैदों। बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार देशमुखआ दिनै क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो थानाय आर्चारि गेलेगिरि गहेला बर'नि गाज्रि देहानि हालोदखौ सुलाद लाफैयो आरो थाबैनो गोजौ फाहामथायनि थाखाय दिल्लीनि एम्सआव लांनो थिरांथा लायो। नेशनेल लेभेलनि आर्चारि गेलेगिरि गहेला बर'आ थांनाय माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैना आरएनबि देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आगुनि बेरामनि फाहामथायखौ रांनि आंखालनि थाखाय गहेला बर'आ दिल्लीयाव थांनो हायाखैमोन होनना गोथौ दुखु फोरमायदों। थामथियाव दङ। रायजोआव फिन डक्टरनि सायाव गाग्लोबनाय जाथाय। डक्टरनि बिसिखौबो गाग्लोबो। हजायनि उनाव फिन डक्टरनि सायाव गाग्लोबनायनि जाथाय जायो दरंनि खारुपेटियायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला खारुपेटियानि कंग्रेसनि जिल्ला खोन्दोनि दैदेनगिरिया गाग्लोबदों डक्टरखौ। डक्टरनि सायाव गाग्लोबनायजों लोगोसे आइजोनि सायाव आखाइ दैखांदों सासे सेंग्राया। मिथिनो मोननाय बादिब्ला तेजपुर मेडिकेल कलेजाव खामानि मावनाय डक्टर आहमेद आली मुंनि डक्टरा खारुपेटियायाव थानाय आफ्रिन हेल्थ केयार सेन्टाराव बेरामिखौ फाहामथाय होगासिनोमोन। बे समावनो दरं जिल्ला लाइमोन कंग्रेसनि गाहाय नेहाथारि राहुल आमीना नखरनि बेरामि सोद्रोमाखौ फाहामथाय होनायनि थाखाय आफ्रिन हेल्थ केयार सेन्टाराव सहैयो। नाथाय फाहामथाय होनायाव एसे गोबाव जानायाव रागा जोंखांनानै रायनायजों लोगोसे गाग्लोबो फाहामगिरिखौ। थासारिखौ दुंहाव जानायखौ नुनानै सिगांबोनाय डक्टरनि बिसिखौबो बुयो लाइमोन कंग्रेसनि दैदेनगिरिया आरो उनाव जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो खारुपेटिया पुलिसनि मोनसे दोलोआ सहैयो आरो थासारिखौ सामलायो। बे जाथायनि उनाव लाइमोन कंग्रेसनि गाहाय नेहाथारिनि बेरेखा खारुपेटिया पुलिस थानायाव केस होदों डक्टरा। ब्रैथियाव दङ। दिनै 7 जुन खालारखालि गुवाहाटीनि दिसपुराव थानाय एमएलए हस्टेलाव आसाम आयेन आफादाव बर' रावखौ मावफुंनांगौनि सायाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा आफादजों लोगोसे मन्थ्रि इउजि ब्रह्म, बिधान सभानि गासैबो बर' एमएलएफोर आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांमोनजों सावराय जथुमाव जिरायदों। मख'नो गोनांदि फैगौ बिधान सभा जथुमनिफ्राय बर' एमएलएफोरा बर' रावाव बिबुंथि होनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।